नै जोंना बाजै दं ओरैजाय बिनि बाजैनि बिनानावनि आथिमंगल जानो थांनि जोङो बग्राजुलियाव। क'क्राझारनिफ्राय बेसेबां गोजानथाय मा गामिथाय गामिया दलापारा गामियाव थांगोन लोगोफोर। लाइभआवनो खोन्थाबाय नै आंनो बाजैया नै गुफुर गावदां नुदों बाजैखौ ओमफ्राय लोगोसे ओरैजाय बिनानाव फैदों ओमफ्राय दा नोंथांमोना देखायसै लाइभआव ट्रेन गंसे फैगासिनो दं 9:30 जों एसे थाब फैद्रायबाय आरोना लोगोफोर दिनै थाब फैनो माने जाबायानो कलकातायासो जोंनियालाय 9:10 जासिगोनानो बावला दा नै ओरैजाय लाइन दं आरोना गासिबो रं उदालगुरि थांग्रा गोनजा ओरै साइडनिया दा माजबाद स्टेसनाव बिराद मानसि जायो फुंनि 9:30 8:00 फुंनि 6:00टानिखौबो मानसि नुबाङो नुनाया 6:00टानिखौ बारा हास्लाबा आरोना बिदिनो 9:30निबाथाय फुरा भिर जाखागोन आरो मानसिफोरा दिनैथ' आरो भिरखा दिनैथ' आरो माबा धोरोमारिफोरनि बेले बेजे जानाय खोनादों थारमाने बिनि धर्म नायैनो थांनो नागिरदों बिथांमोना गोबां मानसियानो थांगोन दिनै नैबे माजबाद स्टेसननिफ्राय फ्राय बागानो बर'ल' नुगोन आरोना दिनै बे स्टेसनाव बर' हारसा लगाय गथाय ओइ ट्रेन फैगोन बेखौ ओरैसो थांगोन ओरैजायसो फैगोन मागद अन्थाइ खुबैना हरबासो ओइथिंनि मानसिफ्रा बोखांलै गोबां मानसि दं नै ओरैजाय ओरै सोनाब सानजा साइडनिफ्राय फैगोन दा ट्रेना ओमफ्राय जोंनिया थांगोना सोनाब साइडनिफ्राय आरोना नायग्रायानो सासेबो गैया माथो सापर्ट गैला नामा नोंलाय रावबो लोगोफोर आदै आरो मादैमोन दा स्पेसियेल नै दिनै मानसिफोर बांसिन पाब्लिकनि माबायाव लाबोयो आं भिडिअ'आव लाबोनायालाय मेथाइआवसो थांगोनब्रा फाला धोरोमनि माबा मिथिं दंना बाजै नोंलाय मा मिथिगौ आं मिथिखायो मैयानो मिथिदों मैयाबा दाखालिनिफ्राय मिथिदों आरोना
सासेबो गैयालाय नायग्राफोरानो आंनियाव मबाइल हमथारलै बैथिं गोलाव दं बा दिनै उदालगुरियाव बजार दंदांलै